लोगोफोर मोनसे प्रब्लेम जाना होबाय आरोना माने उफाय गैला आरोना आङो नैबेखौ लांनांसिगोन आरोखि ना माने नेनो हाला नै बेहा माने न'आवहाय बिराद माने बिमा बिफाया सोरनोबा हरनो नागिरदों आरोखि सोरनो होनदोंमोनलाय माबा पुलिस साख्रि मावो नामा उफाय गैला आरोखि ओंखायनो आङो लांनांगौ जाहैबाय माथो खालामनो माने बेबो आंखौ गारनो हाया ओमफ्राय होजोंबो थांनो हाया ओंखायनो दा उफाय गैया लांनांसिगोन आरो आं नोंगौ लोगोफोर माने बिसास खालाम नंखाय बुङाखै आङो सिरियास खोथा नोंथांमोना ओरैनो होनदों साननो हागौ ओमफ्राय दा उफाय गैया ओमफ्राय मोजां मोनलायनायाबो गोबाव जाबाय नालाय मथा मथि बारा गोबाव जायाखै जानाया 3 बोसोरसो जाबायना मानसिफ्रा मिन्थियाबो जानो हागौ आं खोन्थाना लायाना भिडिअ खालामो ओरैनो ब्लग खालामबाय थायो सिख्लाफोरजों भिडिअ खालामो मायो नोंथांमोना माने ओमफ्राय जोंनि रियेल काहानिखौ मिन्थिया आरोखि ना थांना थाङा जाखो नोंलाय माथो फैबाव ओरैनो जास्ट इन्टारेस्ट खालामनो लोगोफोर ना नङा लोगोफोर नङा बिनानावसो दा आं माने बैसागु फांसनाव दंफैयो लोगोफोर माने नोंथांमोना नायलांबाय था जास्ट ओरैनो इन्टारेस्ट खालामबाय नायलांबाय था नोंथांमोना जोंनि दतमा हारिमुनि बैसागु फांसनखौ दे लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर आङो दतमा हारिमुनि फांसनाव दंफैयो आरोना बैसागु फांसन जादों नालाय देग्लाय ओमफ्राय थिनै नानि बिनानावमोन दङ ओमफ्राय आंना दिनै सिख्लाफोर गोजासो आरोखि ना लोगोफ्रा दा आङो फुङाव फैनाय जायासै बेलासि फैनाय जाबाय आरोना ओमफ्राय नोंसोर नानिमोना माने मोसाखांबावबायसो आं नुफैयासै बेनिफ्राय टाइमा एसे सर्ट आरोखि ना गामियाव हाबा दं बेयाव थांनो नागिरदों ओमफ्राय दा एसे नोंथांमोननो देखायलांगोन आरोखि ना माखासे जोंनि गामिनिबो बिदिनो ओमफ्राय दस्रा गामिनि सिनायनाय फैदों एसे आर्टिस्टफोरबो दंखोमालै ना सोर गैया लोगोफोर नङा दारे बिराद अलसिया जोंना मिथिबाय मानो अलसिया जाखो अलसिया बियो ओंखायनो लेट सफैदों रायजोफोर अलसियासो होनबाय बिदाखौनो ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय था आं फांसनखौ एसे देखायनोसै लेट्स गो लोगोफोर आङो दा माने दुरुं बोनाय खेलायाव दंफैयो आरोना फेस्टिभेल लास्ट बोनायखौ एसे नायसाबदो आंखौ मानो खेबनांगौ नोंलाय दुरुं बोनाय खेला आरोना ओमफ्राय ओरैथिं गासिबो ब्लगार गोजा ओरैथिंबो ब्लगार ओमफ्राय ओरैथिं माने जोंहा दुरुं खेला नोंथांमोना नायथ' दे स्किप खालामनो नाङा ओमफ्राय ओरै नायग्राफ्रा नै समायना रमायना देलायथारदों दुरुं बिगिरि बाजे मादैमोनहा बरिया दे ओमफ्राय ओरै जोंहा फांसन जागासिनो दं मोसानाय नानि मालाय नै नायनो मोजां देलायबोथारदों मादैमोन बोलो लागाव ओइ आब' मोजाङैबो जेनबायसो दाना आबौना मारै जाखो आब' जेनबायसो दतमाना जेनबायसो देरहाबाय लोगोफोर गेटआ बेनो आरोना आं फट' खेबाखै भिडिअ'सो गेटआ बेनो आरोना लोगोफोर आइसक्रिम जानायजों बराय हरबाय नोंथांमोनखौ लोगोफोर एसे
आब' दङ आरोना आब' हेलौ होनदाय आब' ओमफ्राय बेसेबां गोबावनि उनाव दिनै खनसे लोगो मोनबाय आरोना सेकेन्ड टाइम जाबाय खननै मारै दं मोजां आदसा माबायालाय गुबैयालाय माने मा होननांगौ गुबै होननांसिगौ आरोना गुबै बिजयनि हिनजाव आरोना बाजै माने आब'आबो बारा गोजाननि नङा आं गोजाननिसो नुदोंमोन आरो खाथिनिनो बै लावदंवानिनो माने जोंना गयबारि ओरै लावदंवा माने दतमा एरियायाव गोग्लैयो आरोना दा आब'खौ लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय ना मा होनदों नै बाजैमोनहा नै नानिमोनहा मोसाखांबाय ना नै ओरै जोङो मादै मोनाबो रंजागासिनो दङ अबे गामिनि जाखो मादै मोना हा अबे गामिनि मा गामिनि होनदां गुरसिजरानि खाथिनिखा दे इन्जय बाजिमोन मादैमोन हा फार्स्ट प्राइज दे औ दे लागौ मुसा दे मादै मुसा आरे बिसोरजोंसो इन्टारेस्ट जायो आरोना आंनि भिडिअखौ नायगोन ना नाया दे गोजोननाय थाबाय नायबाय था आंखौ मिथिया रुजुरुमु ब्रह्म लाबो मबाइला आं चार्ज खालामनानै होनो दे लगा जों लागोनि सिख्लाफोर मोसानाय रायजोफोर साबसिनफोर मोनलायबाय नै केकेनिखौबो लागाम दे थाथु हा एबार नुसिगोन औ दे नायबाय थाबानो जाबाय दे थाथ'दो रायजोफोर जों दा माने फंबायजों आंजों माने फुसका जाबाय आरोखि ना आना लादे जानायलाय दिनै बिसिबांनि जाग्रा जाहोबाय आंनो गाइस बरिया अके खालामबानो जाबाय जानो लोगोफोर जानोबा मोनसे जानानै जाहरनो हागोन आरोना नायलाय लेबे जाजोब्बाय बरिया मोसाखांबाय जाने मारै जाखो नोंसिना मोसानाया मारै जाखो गैया प्राइज मोनथ'वाखै दे थाथ'द' ओइ आब' मोसायाखै बिराद मानसि जाबाय आरोना बेलासिखाय मानसिफोर जादों आरो बिरादनो हा मोसाखांबाय बिथाङानो दिनैनि मा गानखौ मोसायामोनलाय खुंगा 22थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायजों आंथ' नुफैयासै बैसागु खुंग्रिनि बादायलायनायनि जोबथा बादायारि माने दाबो प्राइज मोनथ'वाखै आं दहाय हाबाफारि बायदियै माबानि नायथ'बाय माने फैनो टाइम मोनाखै ओमफ्राय जोंना थिख्रियासो नुफैजोबदों गासिखौबो नोंनिबा अबे लागोआ साबसिन माबादों पारफरमेन्स खालामदों गासिबो मोजां देरहायो बिसो गासिबो मोजां रायजोफोर ओरैसो माने दासो जों लागोनिखौ लोगो मोनसनदों आरो एक्साइटेड जानानै दंना रिजाल्ट खोनासंनो होननानै रिजाल्टआ जोंनिसिम फैबाय आं बे समाव रिजाल्टखौ खोन्थाहरनो आखायाव लाबाय
निल गामिनि गोजान बैसागु हानजा मोसानाय ओमफ्राय उन्दै उन्दैसाफोरनि प्राइज राननो नागिरबाय आरोना दा ओमफ्राय ओरैथिं ओइ नै मुलि ओरै गामिनि गोजाजों गासिबो ओमफ्राय थामथि बान्थाखौ मोननो हादों र' एसे खोनासंनि आदा सोर रुबिसो जागौ जों लागोनि आदा रुबिसो सोर जागौ सोर मोननो हाथाव सेथि बान्थाखौ बेखौ मोननो हादों जांगिला क्लाब कामलायब्रै गयबारि गामिनिफ्राय उन्दैफोरसो दां उन्दैफोरनि मोसानायसो ओइ माबामोन उन्दैफोरनिसो दां फार्स्ट प्राइज बेनि उनाव दं जांगिला क्लाबनिफ्राय बैसोगोराफोरनि हानजा मोसानाय नोंसोरबा मोनगोना मोना एबार मिथिया थामथि बान्थाखौ मोननो हादों जोंना क्लाबा देरहाबायनो मिथिबाय दतमा गियानोदय क्लाब कामलायब्रै माने सेंग्रा गिदिरफोरनि सिख्ला गिदिरफोरनि आरो मोसानाय नैथियाव दङ खोनासंनानै लागोन र' नैथियाव दङ बोरसि जरा उदांस्रि क्लाब बिराद गोसो गुदुं जानानै दंमोन रिजाल्टखौ खोनासंनो होननानै दानिया सेथि मासिखौ आवग्रिनो हादों सोर बेलाय नोंथांमोना मिथियो जों लागोनि थादां बे बान्थाखौ मोननो हादों बाथाबारि रिंगां क्लाब बाथाबारिया सोंबाय जों लागोनाय गैया सिख्लाफोरना फार्स्ट प्राइज मोननानै माबोरै मोनखो बरिया बरिया कंग्रेचुलेसन बेबायदिनो आवगायलांबाय थानो हाथों जों लागोनि जांगिला क्लाबनिफ्राय ना जोङो मोनथाम प्राइज मोननो हाबाय येस थामथि बान्थाखौ मोननो हादों आंबो जोबोर खुसि जांगिला क्लाब कामलायब्रै गयबारि बिनि उनाव दं नैथि बान्थाखौ मोननो हादों जौगाफु क्लाब कामलायब्रै बारावसो मोनबाय बिनि उनाव सेथि जेबो नंला थेवबो नै बिनानाव मोना माने फार्स्ट प्राइजआव मोनबाय आरोना बिराद खस्थ' लेखा फरायनो दतमा गियानोदय माबाखौ मोनबाय लेखा फराया माया मोसादारदोंना गोनां रिजाल्ट दंबावो दा बिनिफ्राय लोगोफोर आङो फुरा माने इमारजेन्सि माने साइकेलजों फैफिननांबाय आरोना साइकेलजों थांनानै फैफिनदों मानो होनब्ला इमारजेन्सि होनना बुङोबा माने गामि खाथियाव मोनसे हाबा दं आरो बे हाबायावहाय आं भिडिअ खालामहैदोंमोन ना माने दा आवाथि सावहां जाबायनो बेनिखायनो इमारजेन्सि फैजोब्बाय आङो ओमफ्राय माने मोजाङै खेबबोनो मोनासै आं दा मोनाबिलियावसो थांखादों नालाय बिनिफ्राय मोनसे खोथा लोगोफोर माने भिडिअ मोजां खालामोब्ला भिडिअखौ नाया आरोना बेनो मोनसे प्रब्लेम मानसिफोरनि बिनिफ्राय नोंथांमोना माने जाय नोंथांमोना शेयार खालामना हो जोंनि दतमा एरियानि मानसिफ्रा दासिमबो आंखौ रावबो सिनाया बांसिन मानसियानो सिनाया मानो होनब्ला एखमबा समाव आं भिडिअ खालामनायाव नुफ्लांबा सिनायबाय नुबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बिबाय बिनिफ्राय एखमबा समाव माने नोंथांमोनहा जाय नायबाय थाग्रा नोंथांमोनहा शेयार खालामनानै हो वाट्सएपआवहाय फेसबुकआवहाय बिनि गेजेरजोंसो माने जोंनि एरियानि दतमा एरियानि मानसिफ्रा लोगो मोनगोन ना नुगोन सिनायगोन दा लोगोफोर बेनो आरोना दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै थेंक इउ फर वाचिं बाय